लोगोफोरनि आंना गेन्दा फुल गायनाया जा मोजां बिबार बारबाय नै हायावसो गंनानै थालाबायबाय जि मोजां नै अन्थाव बाथाव बारफ्रुजोबथारबाय आंना आं बिबार गायनाया बिराद समायना नुबाय। हेल' एभ्रिवान गुड इभिनिं नै लोगोफोर मोनाबिलि टाइम आरो बेलासि टाइम नोंथांमोना आं बिबार गायनायखौ एसे दिन्थिबाय आरो आङो लोगोफोर नै लेमजोबलायबाय अयथासार बिबार नै बारनानै लोगोफोर जा मोजां जादों नै गावदां गावदां अयथासार मोजां मोजां बारबाय नोंथांमोना आं बे फुल बिफांखौ गायबा दिन्थिदोंमोन ना नै दा बिबार बारबाय आरो जि मोजां मोजां नोंथांमोनखौ बिबार बारिनिफ्रायनो बरायहरबाय आरो आं गायनाय बिबारखौ नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय आङो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय लोगोफोर नै आङो दा बिबार बारिनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरबाय आरो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर आंबो खालामना हरफिनखायो गोदो लोगोफोर बिदिबा भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आं दा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय आरो नै आं गायनाय बिबार बारिनिफ्राय गोदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनै फुंनिफ्रायनो खुवा मोनानिफ्रायनो बोथोरानो मोलेले खोमसिसि लोगोफोर नोंथांमोना आं बिबार गायनायखौ एसे दिन्थिबाय आङो स्राय स्राय गासिबो जि मोजां बारजोब्बाय ओरैजायना हायदोब हायदोब बिथिंना लेमथ'वाखै ना गाहायहाय आरो ओरैजायना लेमाखै बे फारसेथिंजायना लेमजोब्बाय आरो बैथिंजायनिया ओरैजायना गुफुर गुफुर एसे फुरला फुरला आरो बैथिंजायना एसे जारेद जारेद लोगोफोर नै आङो आं गायनाय बिबारखौ भगबान आइ आफानो बारनै होनो खानोसै आरो लोगोफोर आं गायनाय बिबारखौ नै आंहा आइ आफानो भगबाननो होनोसो गायखादों नालाय नै खानोसै आङो लोगोफोर मोनाबिलि टाइम नालाय आइ आफा भगबानखौ एसे दर्शन जानांगौ नालाय आइ आफाजों ओंखायनो आङो दा बिबारखौ खाबाय नै लोगोफोर आइ आफानो होनो खाबाय आं लोगोफोर आइ आफानो एसे बिबार जरा होनानै सनमान खालामनांगौ नालाय सानफ्रामबो आङो दा खाखांबाय लोगोफोर बिबारखौ नैयाव दोनथ'बाय आङो आइ आफानो होनोसै बिबार खानायखौ बास्केटाव दोनसै थुलुंसि बिलाइबो बिबारबो खाखांबाय खाखांबाय नै लोगोफोर आंहा मोनाबिलि टाइम जाबाय नै खोमस्लिज्लेद ज्लेद जाबाय आइ आफा भगबाननो बिबारखौ होनोसै लोगोफोर आंना दिनैनि ओंख्रिया मैथा बांगालजों ना संनोसै मैथा बांगाल ना दाउ मैथा बांगाल ना संनोसै ना एवखांबाय रोसि जेब जेब खालामनोसै आङो दैखौ होखाबाय लोगोफोर मैथा बांगालजों ना गिदिर जानोसै दिनै फुख्रिनि ना मैथा बांगालाव दै होबाय नानोसै
मैथा बांगाल ना ओंख्रि एसे दाउ संबाय आरो दाउ लोगोफोर नै आंना मैथा ओंख्रिया बरिया मोजां गोदौबाय नै जि कालार नुबाय गोमोनो नै दसे खोबहाबबानो मोनसिगोन लोगोफोर नैबे दाउ बेदर ओरैजाय आलु दाउ संदों आरो नैबेबो गोदौबाय मोननैबो संगासिनो लोगोफोर नै दा मोनहांहां जाबाय आरो मस्ला मस्लि होनोसै एबार जिरा पाउदार होबाय मैथा बांगालजों नायाव नै सामब्राम गुफुर देनायबो एसे होनोसै होनानै दसे खोबहाबनानै दोनथ'नोसैलाय होमबानो मोनसिगोन खांजासिगोन नै दसे खोबहाबानो ना गोथांजों संनाय मार जादों मैथा बांगाल ओंख्रिया लोगोफोर बिदै जेब जेब दोनसै लोगोफोर एबार नै दाउ बेदराबो रुइबाय आरो आलुआ नैयावबो मस्ला मस्लि होफिनसै लोगोफोर आलुआ रुइबाय आंना लोगोफोर नै मैथा बांगालाव एसे दुन्दिया बिलाइ होनोसै आं मोदोमनायनि मैथा बांगालखौ खांनोसै नै ओरैजाय दाउ बेदरावबो मस्ला मस्लि होखांजोब्बाय आरो आं लोगोफोर सामब्राम गुफुर एरि गासिबो होखांजोब्बाय बेबो मोनबाय नै एबार दुन्दिया एरि होखांजोब्बाय मोननैबो मोनजोब्बाय आरो मैथा बांगालजों ना आलुजों दाउआबो मोनबाय खांनानै दोनजोब्बाय आं मोननैखौबो लोगोफोर नै ओंखाम खुरबाय लोगोफोर एबार मैथा बांगालजों ना गोमो रोसि सेब सेब नै आलु दाउ दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन बाय बाय आंहा ओंखाम जानोसै